खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामग्लायनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव दासिम मोजाङैनो दङ। आंबो दासिम मोजाङै दं। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामनो सानदों। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायफिननाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामनो सानदों। बे रिक्वेस्टआनो जाबाय आं इउटुबनि फोथाराव देग्लायसो गोदानै आगान होजेनदों। बे आगान होजेननायाव जेन' आं आंनि थांखिखौ मोगथां महर जाफुंहोनो हायो, बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानदों। नोंथांमोना आंखौ अननानै गावनिनो बर' फिसा होननानै साननानै सापर्ट खालामनांगौ, जाहाथे सापर्ट खालामो। आङो इउटुबनि फोथाराव आङो बर' राव रायलायनानै ओंखारगोन, माने बर' राव रायलायनानै इउटुबाव आं भिडिअ आपल'ड होबाय थागोन आरो आंनि गाव सोरजिनाय बायदिसिना खन्थाइ फरायथिनाय भिडिअफोरखौ नोंथांमोननो फोसावगोन होननानै आं सानबाय थादों। दा आंनि खावलायनाया बेनोदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनांगौ। आंनि चेनेलखौ नोंथांमोना गावनिनो आंगो बर' फिसानि मोनसे चेनेल होननानै गाव साबस्क्राइब खालामनानै लानांगौ आरो गावबा गावनि लोगोफोरनोबो शेयार खालामनांगौ आरो बिथांमोनखौबो जेन नोंथांमोना अननानै जोंनिनो बर' फिसानि चेनेल नोंथाङाबो साबस्क्राइब खालाम होननानै आंनि चेनेलखौ शेयार खालामनांगौ। अननानै प्लिज नोंथाङा आं नोंथांमोनखौ हाबजोबनानै खुलुमदों, जाहाथे आं आंनि थांखिखौ जाफुंहोनो हायो। जेन' बुहुमाव बर' राव दं बेखौ जे बयबो मिथिनाय बायदियै इउटुबनि गेजेरजों आं बायदिसिना बर' राव रायलायनानै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ आपल'ड होनो सानदों। बेनि थाखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनांगौ जेसे हायो एसे। आं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि थुलुंगा मोनोब्ला आङो भिडिअ बा बायदिसिना खन्थाइ फरायथिनाय भिडिअ होनो नोंथांमोननि थुलुंगा नांगौ। नोंथांमोननि थुलुंगा मोनब्लासो आंबो गोहो मोनगोन भिडिअ आपल'ड होबाय थानो बा बर' राव रायलायनानै इउटुबनि गेजेराव ओंखारनो। दा आंनि दिनैनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम, प्लिज नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम। आं नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै खुलुमदों। दा दिनैनि आंनि बुंनो गोनाङा बा आंनि रिक्वेस्टआ बेनोमोन। जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों अननानै लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि घन्टाखौ थुनो दाबाव। जै बर' हारिनि जै।